Hello friends, आंनि मुङा सोरगोदैमारि दायो आंनिनो देग्लायसो लिरजेननाय अडिअ सेबखांनो गोनां रेकर्डिं खालामनो गोनां दोंसे मेथाइ खननो सानदों। बे मेथाइयानो जाहैबाय बेसेदि समायना बर'नि आंगो सोमखोर गामि। हो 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 बेसेदि समायना बर'नि आंगो सोमखोर समायना गामिया बर'नि आंगो गावनि जोनोमफुरिया बेसेदि समायना बर'नि आंगो सोमखोर समायना गामिया बर'नि आंगो गावनि जोनोमफुरिया बेसेदि समायना जेरै नायो बिथिंनो बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा जेरैबो जिरि जिरि बोहैलांनाय जेरै नायो बिथिंनो हाजो हाला सारि सारि सोरगिदिं जेरैबो सारि सारि बर' न'खर बेसेदि समायना बर'नि आंगो सोमखोर समायना गामिया बर'नि आंगो गावनि जोनोमफुरिया बेसेदि समायना बेसेदि सुखु गोजोन रायजो जानाय बर'नि गैया रावबो बेयाव गावजों गाव नांलाय खमलाय खाम सिफुं सेरजानि रैसुमै देंखोआबो सिनाय होदों आरोबाव बर'नि हारिमुखौ बेसेदि